गुबैयै जोंहा दिनै जोंनि सराइबिल ब्लक अफिसाव गोबांथार जायफ्रा माने थांनाय समफोराव बिपिएफ आरो कंग्रेसफोराव मानसि बिथांमोना भट होयोमोन बिथांमोना दिनै जोंनि इउपिपिएल दोलोनि देरहागोनखौ नुनानै इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्श आरो जेबायदि सराइबिल समस्तियाव मोनसे इउपिपिएलनि बारहावा बारदों बे बारा ओरैबायदि बारदों जे आं मोनसे खोथाखौ आङो सिगांनिफ्रायनो आं बुंबाय थादों जे 40टा समस्तिनि गेजेराव सराइबिल समस्तिया एक नाम्बाराव सबसे बांसिनै भटनि बेबदानावहाय हाइस्ट मार्जिनाव देरहानानै जोंनि मानगोनां राजकुमार नार्जारिया जे देरहागासिनो दङ बे बाथ्राया रोखा जाबाय आरो बे रोखा जानायखौ नुनानै दिनै साफ्रोमबो मानसिफ्रानो थाद'नाय गैयाजासे जोंनि इउपिपिएल दोलोआवनो हाबफैजोब्बाय। दिनै जाहैबाय 19 तारिख फैगौ 22 तारिखआव इलेक्सन होमब्लाबो मानसिफ्रा दिनै हरनिफ्राय 9टा बाजियाव दले बले फैनानै जे न'निफ्राय ओंखारबोजोबनानै बाव आइजो माहारि दं बाव हौवा माहारि दं देरफुनाय सेंग्राफोर दं निउ भटार्सफोर दं साफ्रोमबो मानसिफ्रानो दिनै न'निफ्राय ओंखारबोनानै दिनै 9टा बाजि समावहाय राजकुमार नार्जारि बिथांखौ देरहाहोनो थाखाय बयबो फैजोब्बाय आरो बे फैनायखौ नुनानै आं बेखौनो बुङो जे जोंना सराइबिल समस्तिया एखेबारे 100% जोङो सबसे बांसिन भटनि बेबदानाव जोङो देरहाना थांगासिनो दङ। रायजो राजानो आं मोनसेल' मेसेज होनो थांगासिनो दङ जे जिहेतु सरकारा मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायावनो जाखागोन इउपिपिएलआ एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दानो थांगासिनो दङ श्रीरामपुरनिफ्राय भैरबकुन्दसिम नोंथांमोना नुनो मोनगोन मिडियानि जुगे बा नोंथांमोना ओरैनोबाबो नुगासिनो दङ जे जेरैथिंबो ट्रेक्टर आरो ट्रेक्टर बाव ना बिबार ना बाव नांगोल रावबो कुनु दलानो जोंजों थिखिनो हानाय नङा जों मुद 25निफ्राय 26टा जों हारसिङैनो सिट मोननानै जोङो संख्यागिरि गरिष्ठ होनना बुङो जायखौ एबसुलुट मेजरिटि जों गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दं बे दिनाव रोखा जाबाय। बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ जेबो थाद'नाय गैयाजासे जेबो साननांगौ गैयाजासे बयबो इउपिपिएल एबा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय आं रायजो राजाखौ खावलायहरनाय जाबाय। दिनै 300निबो बारा जोंनि इउपिपिएल दोलोआव मुद बिपिएफ आरो कंग्रेसनि सापर्टार्सफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैदों दिनै।